엄마. 딱 들어 펠레. 인디에 보이나? 어머. 했을 거 없어. 지정철아 비시워 비짓 खामानि 어러 라마 두이타 브란치 दङ 어버 रेनी सीजन हुनकेनो अ लामा बेलायनो सिचुएशन हामियां थागो ओंखाय पब्लिक निबो कन्सर्न नरक सोशल मीडिया रको नुखना लामानि हामियां रेनी सीजन ओके स्पेशली ओंखाय कायसा कन्स्टिट्युएन्सी वो ओंगिया हमपानो 5-6टा लामा अबहाय लामा नष्ट होंजाक दङ तामनिके ड्रेनेज सिस्टम काहाम करै हा क्वा खांखाय दै थाना लामा खरेंखाय आफुर टाइप नष्ट दंगो अजे जिजिं छरानि लामा स्पेशली अबनि आं नंनो सावनो अब यांते गारि बेलायलायसो ओमफ्राय मेंटेनेन्स जे नों इयारलि खायमानि आबो बायिया ओमफ्राय अ लामानि ते कैसा जों जे खायमै यां तमनि अबंके अ लामा HSCL रोड HSCL नि PWD टेकओवर में खाई HSCL नि कैसा साइड PMGSY टेकओवर खाई अब तब PWD टेकओवर स्पेशल असिस्टेंस फॉर उनका कैपिटल इन्वेस्टमेंट नहीं दंगो अब स्पेशल असिस्टेंस नि तब तैसा सबमिट खालेजा दाखलाई फाइनेंशियल ईयर 26-27 दाखलाई खांखायबा अ लामानो तैसा काहाम खाई खायनानि चाइटक लायजाबसै PWD डिपार्टमेंट नि कन्सर्न बाय जों सेमानो नुखा अ लामावनो माइरक बलायमानि यागुलो लामा स्नामै रिजाखा बिसा कायासकानो बाय थांमोन कारण तामा अबनो आं पब्लिक रकनि थानिबो बरकनो नलेज ओरिना मुसु लामा एक बार आं दिनी 3.5 years ओंखा 3.5 बोसोर अ लामा सनामिया हमपनो मेंटेनेंस 2 बार खायका माइनर मेंटेनेंस बो खायजा फियाबो अ लामा हायके बार तांगै नष्ट डिटोरेट तांगै बाहायकेंबा अब गारि गोबां लायसमानि गारि कटर लायसमानि ओंखाय कायसा ब्रान्च रोड लामानि केपासिटी दङ भेहिकल बुसुक थांगै मानाय बुसुक लायसय मानाय हाइवे लायसम हायके लायसय माया ओंखाय आमबागिनो ताबुक डिपार्टमेंट नि थानि आं साका जेहेतु HSCL नि टेक ओवर खायना खाबा वन साइड थिंके PMGSY नो हैंड ओवर खायदिका ओंखाय जेहेतु ताबुक कताल एस्टिमेट थाबा अब तैसा गराक काहाम खाय एस्टिमेट टिकी नायजात लंग लास्टिं नायजात खाय खायदिनि साका सार नों जे गामियाव थाङै भिजिट खालामनाय मानियागल' गुबुननि गामिनि लोगोफोराव बहायनो अब लाहारनि जोंगानो तै ननो तै भिजिट खालामनो मुसुंजागौ लाहार माना मुसुंजागौ साराबन तै ताम सानाय लाहार लामा अंखा लांमा आनि कन्स्टिट्युएन्सी नि आन्डाराव 15-16टा लामा हाय कताल सेंक्शन रक अंखा सामुंबो चेंखा गोबांमा अंखा ओमफ्राय ओंगैबो टेन्डार कैंसल रकबो ओंजाक दं ओंखाय everything not happens in a day bisisa bisinai bisik thambay ingya asuk bosorni pending samungba teruk khai ungnai nei kha khayo phia kisa khama loknai je jaga bisi worse condition o lama tangai improve ingya abro bochini public rokna sidina nichini odikar ambagino jesuk mansa no rutmi thrutui tai borok angbai korongkhai abno bang borokno sanani chesta khayo sanani chaito bo je o lamani condition tangai obo hai tangai sanction maya जों प्रपोजल रखांखाय गोबांमा जागा रियो RDO बोरियो PMGSY ओरियो PWD ओरियो फिया उंनानि खाय तुगु ताबो चिनो कन्स्टिट्युएन्सी ना स्पेशल असिस्टेंस बुसुक फाय 10 crores 20 crores किंतु लामा सनामना थांगाखाय मोर देन 70-80 crores नांगौ आमबगिनो किसिसा खालगै माना सिंनाय MLA चाइतकमा बाय जतनो उंगै थानाय आकक गया डिपार्टमेंट जेफोर सेंक्शन खाय फाइनेंस नि डिपार्टमेंट जेफोर सेंक्शन खाय बे आफुर से सेंक्शन दं आमबागै आनि सामुंखा अपनो हाइलाइट खाय डिपार्टमेंट नि थानि तोनि डिपार्टमेंट नि सामुं अपनो सेंक्शन खायनानि जेनि गामिनि पब्लिक